Bingung kan sudah? Này लोगोफोर जोंहा आलु गायनो नागिरदों स' बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय बावहरग्रोनाय थाबाय स' लोगोफोर जोंहा दिनै आलु गायनो नागिरदों माने गायखांखाबाय जोंना बिमामोनहा ओमफ्राय आं न'आव फैदों नालाय स' एसे आग्लायनाय दं न'निनोखा आलुआ देसि बेखौ माने जायगा बोबावनाय दङ ओमफ्राय आं दहाय माखासेखौ आं खोखांजोब्बाय आलुखौ ओमफ्राय जायगा बोबावदों दहायो ओमफ्राय बे जाखिनि जोंहा न'नि आलु जेनाखि देसि आलु बियो स' बेखौ गायबावनो नागिरदों ओमफ्राय गायगासिनो दं आइया आं गायहैनोसै दाना आंबो गायहैनोसै आंबो गायदोंमोन ओमफ्राय गायलांबाय थानोसै गायलांबाय थादोल' आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन फ्रेस दा बेलेकन आरो जाय दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बयबो साबस्क्राइब खालामदो स' बेनोसै थुदो बिदिब्ला लोगोफोर मालाय गायगासिनो खि गोजा होजेनबायलै होजेनबाय दाउसारो bingung kan sudah? न'नि आलुसो न'नि आग्लायनाय देसि न'निखा बायनायखौ गायखांबायनो गायखांजोब्बाय बेयाव गासिबो खोखांजोब्बायबो आं खावसे खोफैनो मोनबाय आलु देसि दाजा बेदरखानायसो बेजों होजोब्बाय ओरैजाय बेजोंबो खोखांजोब्बाय गायखांजोब्बाय ओरैजाय गायदेरगासिनो दं गोलोमफ्रुजोब्बायलै गगा मोनदों गायगासिनो ओरै गायहैबावनोसै गायबावनोसै गायहैबावनोसै हरैनिफ्राय गायबावनोसै ओरैजाय गायजोबगोन मैगं थाइगं गासिबो ओरैजायबो दं नै हाया गायलांबाय थादो नै गायनोसै A few moments later. Ayan Pak. दुगैनायफ्रालाय दै बुंला मोननायाव खनसे दुगैखांबाय थाबायनायाव खनसेया फुङाव लाइन थोलानो लाइन बोगोरस्रां लाइन बेजों नांगोलजों थोनाय नङादां थोआलै बे हादासिन बारा दंगोन र' नायगोरनि जोबथा एबार खादासेल'सै खादासे गायखांबानो जोब्बाय गायगासिनो मालाय खादासेल'सै
हाबायलै हाबाय हाबायानो गोलोमफ्रुजोब्बाय दुगैदोलाय गायखांबाय आलु नै गायखांजोब्बाय गायजोबखांबाय नै गायदो नै सोरांसिल' गैथ'लालै दै लोंनायाव औलै थोबाय थोबावाखिसो माबाया आलुआसो गायखांबाय नै गायखांबाय जोब्बाय गायखांजोब्बाय दे गायखांजोब्बाय फाननायल' नुयो नाथाय गायखांबायलै थांसै स' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो प्लेस दा बेलखौ दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय नै लोगोफोर जोंना मैगं बारिया कफि गायजोब्बाय बेयाव दुन्दिया मुला दङ सामब्राम सुमब्राम नैबे फान्थाव फुलि ओमफ्राय नै दुन्दिया मुला नै कफि गोजा आरो कफिजों ओमफ्राय नैबे सजना जाख'नो हाया